गिरि बिथां कमलाकान्त मोसाहारि, नेहाथारि सासे सहेन्द्र बसुमतारी, नेहाथारि सासे राजेन्द्र बसुमतारी, गुवाहाटी जिल्ला बड' साहित्य सभानि आफादगिरि, क'क्राझार जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि आरो नेहाथारि, आरो जोंनि गासिबो नै दासो फैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि रांगिरि बिथां, बेनिफ्राय गासिबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि नोंथांमोन नुजानो हानाय, बेनिफ्राय नोंथांमोन गासैबो दिनै बर' थुनलाइ आफादनिफ्राय होनो लानाय जे बेवहाय बाहागो लाफैनायनि थाखाय बयनोबो बर' थुनलाइ आफादनि आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोननो गोदान गोजोननाय, गाहाम हामलायनाय आरो आंनि नोंथांमोननो मान होनाय आं सिगां जासिग्रोबाय। दिनै बाहाय ससियेल मिडियायाव आङो बिबुंथि लाखिनायनि गोनांथिया बेनो, गोबांद्राय जोंनाव पइन्टफोर गैया, बेखौल' बुंनो लुबैदों जे जों गोदानै दाजानाय बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरा मालाबाबो ससियेल मिडियायाव बेबायदि बाथ्रा माने प्रेस मिट जों खालामबोफेराखै, दिनै बेनो गिबि। आरो बेबायदिनो नोंथांमोननो फोरमायनानै आं गोजोननाय मोनो दि जोङो बिबान लाखांनायनि उनावहाय जोंनि बिटिसिनि चिफ एबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो रावबो एमसिएलए एमएलए बिथांमोनखौ आङो बरायफेरनो बा रायदावलायनो खाबु लानायबो जायाखै, आरो जोङो बरायनो बेबायदि रायदावनोबो जोङो खाबु मोनबोआखै। दिनै क'क्राझार जिल्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआ गावसिनि थांनाय जेनेरेल इलेक्सनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 7 एमएलए, दा समस्तिफोरखौ रायखाङोबा 1 नाम्बार गसाइगाव, 2 नाम्बार दतमा, 3 नाम्बार क'क्राझार, 4 नाम्बार बावखुंग्रि, बे समस्ति मोनब्रैया देरहासार जानो हादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो मोनसेया पर्बत जराया देरहासार जानो हायाखै। दा बे देरहासार जानायनि दिनै जे मोनसे माने बिजय उत्सब होनदों बिस्रा, माने रंजाखांनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय जोंहा मानगोनां बिटिसिनि चिफ, लोगोसे बिथाङानो बिपिएफ दोलोनि आफादगिरि, बिथांखौ लाबोनानै बरायनायनि मोनसे बे बिजय उत्सबआव हाबाफारि लादों। बेवहायनो क'क्राझार जिल्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआ जों बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बे हाबाफारियाव रंजाफाफैथों, चिफखौ बरायो नामा बरायफाफैथों होननानै लाइजाम हरदोंनो। जोंबो बेबायदिनो गाहाय नेहाथारि आफादगिरि हिसाबै बर' थुनलाइ आफादा बे लाइजामखौ मोननानै हांख्रायनाय बायदियै जोंबो दिनै बरायफानांगौ होननाय खाबुखौ जोङो लानानै बेवहाय जोङो बिथांमोननि हांख्रायनाय बायदियै आरो जोंहाबो लोगो हमनायनि जे हांखुर जानाय, लोगो हमथारनांगौ बे साननाय थानायखाय जोङो लोगो हमबाय, आरो हमनानै जोंनि माखासे मावनो गोनां, आद्रा थाबोनाय मावनो गोनां आरो गोदान खामानि मावनो गोनांफोरनि सायाव गुसुंदोबै जोंना बिटिसिनि चिफनि सिगाङाव जों फोरमायनो मोनदों आरो जोंबो गोसो खुसियै बरायनो मोनदों। बेनिफ्राय बिथांजों फैगौ 12 मेआव बिथाङा मोनसे खोथा होलांदों, गुवाहाटियाव जोङो सावरायगोन सुस्थ' भाबै, नोंसिनि बर' थुनलाइ आफादनि गासैबो बिबानगिरिफ्रा हागौमानि थाजोबदो। बेनिफ्राय फैगौ जोंनि हाबाफारिया, मावनांगौ हाबाफारिया मा जागोन, बेनि सायाव आबुङै खामानिफोरखौ मावनायनि थागिदाखौ जों लालायसै, बर' थुनलाइ आफाद आरो बिटिसि सोरखार। आरो जों माल' बेबायदिनो गासिबो नांजाबफानाय आफादफ्रानो हेफाजाब होगोन। मोनसे खोथा बेखौ बुंथिनानै जोङो गोजोननो मोनदों, मानो होनबा जोंहा गोदानै हा मोनसे जोंनि आइएसबिटिनि अपोजिट साइडआव बर' साहित्य सभानि कमप्लेक्सनि सेरावनो 1 बिगा हा मोनदों। बेनि थाखाय जोंहा प्रिमियाम होनांगौ, बे थाखानिबो गोनांथि दं। फारसे कमप्लेक्सनि न'नि हालोदफ्रा, बे जायगायाव दै लोमनाय, लामाफ्रा मोजां नंला, ड्रेनफोर सिस्टेमा खामानियाव होला, बे हिसाबै बेखौबो बोरै फोसाबनो हायो, बोरै डेभेलप खालामनो हायो, बोरै साबसिन खालामनो हायो,
बेनि खोथाखौ एसे बुंनो मोनदों। बे बुंनायाव बिथाङा सोरबा सासे गावसिनि हान्जानि आरो सासे थिखादारखौ जानो हागौ बेखौ इमिडियेट नायनानै माने बेखौ मावनायनि आरो इस्टिमेटफोरखौ स्किमफ्रा बेसेबां माबायदि मा खालामो बेखौ थाब होदो होननानै बिथाङा खावलायदों। जों गोजोननाय मोनदों। बेनिफ्राय जोंहा आगोलाव जे लडनि जे मा होनो केबि बेसेबां पावारनि कारेन्ट नांगौमोन दा बियो जोंनि कमप्लेक्सआव थोला। कमप्लेक्सआव थोआ हिसाबै गोदान गिदिर पावारफुल मोनसे ट्रेन्सफर्मार बसायनांगौनि थाखा बेबो प्रिमियाम होनायनि खोथा दङ। चिफ सारा आगोलावनो जोंना हाग्रामा सारा बेखौ होखानायमोन, गेजेराव थाबथानानै थादोंमोन। दा गोदानै बिथाङा लिरफिनदों। बे हिसाबै बेखौ मावनायनि लाहार फाहाराबो जोंना दा आंजों जाय लेङाइ आफादगिरि दं कमलाकान्त मोसाहारि बेनो थदबिदखौ लागासिनो दं आरो बे खामानियाबो चिफ सार हाग्रामानि अननायावनो थाबैनो जाफुंगोन होननानै जोंहा मिजिं खालामनाय दं। आरो बेल' नङा, जोंहा नैबे हेड अफिसाबो दा नोंथांमोनहा नुबाय गोबां गाद्रा गुद्रा दं। नेग्रा मानसिनि आंखाल जादों, फोसाबग्रा मानसिनि आंखाल जादों। बिबानगिरिफ्राबो बहाय थाफैनायनि जेबो खाबु जगान गैया हिसाबै रावबो बहाय बेबायदि थाफैनो हाया। बेखौबो बोरै मोजां खालामनो हायो साननांगौ दङ। बेनिफ्राय जोंहा चिफ सारखौ आगोलावबो आं बुंबाय थानाय आरो नै दिनैबो बुंनो मोनबाय, बर' कास्टमारि ल'आ जोंना जोबाखै दाबो। बर' समाजनि गेजेरजों बेखौ मावफुंथारनांगौ। सासे आयेनजिबि उकिलखौ लाफानानै मावनांगौ। बड' स्टाडि सेन्टार माने गुवाहाटि बड'लेण्ड मुलुगसालिजों जायो ना गुवाहाटि मुलुगसालिजों जायो ना क'क्राझार सोलोंसालिजों जायो बे जिनिसखौबो जोंहा बबेनि गेजेरजों प्रफेसारफोर डक्टरेटफोरखौ लोगोआव लाफानानै टाइ आप खालामनानै मा रोखोमै बे कास्टमारि ल'खौ थाबै दिहुननो हायो, बाथौनि धोरोम बिजाबखौ बोरै दिहुननो हायो, बाथौल' नङा ब्रह्मआबो बेखौ बोरै खालामनो हायो। आरो बेल' नङा, जोंहा बर' जारिमिन बानायनांगौ खोथा दङ। जोंहा दा दावगाफुनाय बर' थुनलाइ आफादआ बर' हारिनाव बेबायदि थुनलाइ आरो हारिमुनि जौगानांगौनि रावनि जौगानांगौनि खामानिफ्रा दंसोगारोखाय बेखौ जोङो बुंथिदों आरो बेखौ जोङो थाबै मावजानो लुबैनायनि बाथ्राखौ जोङो लुबैदों आरो बेखौ जों मावलांबाय थागोन। बेनि उनाव 12 मेआव जोंना एनडिए सरकारा जिहेतु सरकाराव फैगोनब्ला बिबानखौ लागोनबा बेखौ बिथांमोनखौबो जोङो लोगो हमनानै बरायगोन। बिबान लाखांनायनि उनाव जोङो लुबैदोंमोन 12 थारिखनि बिसोरनि अथ टेकिं सेरेमनियाव बोरैबाफोर लोगो लाफानानै बिसोरखौ बरायनायनि खाबुखौ लोगो मोनो नामा बेखौ जोङो चिफ सार हाग्रामा महिलारिनाव सोंनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा बुंबाय ओइदिनखालि नांला, लासै लासै उन समफ्राव लोगो हमलांनायनि हाबाफारिखौ लादो, बे खोथाखौ बिथाङा बुंदों। बेनि खोथाखौथ' उनफ्राव रायज्लायजायो। मानो होननानै बुंबाय जे स्कुलफोराव बर' फराय बिजाबफ्रा दाबो मोनाखै, माने फोरोंगिरिनि आंखाल बेफोरबो दं। बेखौबो जोंहा आसाम सरकारजों आरो बिटिसि सरकारजों रायज्लायनांगौ खोथा दं। बेखौबो एसे बुंनानै दोननाय जादों। जिखि जाया जेंनाया जोबनानै थाङाखै, दाबो गोबां खामानि दङ। सिगाङाव जोंहा बर' हिस्ट्रि आबिलागावबो मावनानै दङमोन, बेबो सेबखांनांगौल' बाखिसैमोन, मावखांजोब्बायमोन। प्रुफ सोलिबाय थाफुनायावनो बेबो गासिबो बन्द' जानानै थालांदों। आरो 4 लेंगुवेजनि मोनसे डिक्सनारि प्रजेक्ट लादों। बे प्रजेक्टआबो आद्रा फिद्रा जानानै दाबो सिन साखोर गैयै जाहैबाय। जोङो मावनायनि परिबेसखौ लाबोआखिसै। एबार जोङो परिबेसखौबो मोजां जाजानो लुबैदों। परिबेसफ्रा मोजां थाबाय थायोबा बर' थुनलाइ आफादा बेफोरबायदि खामानि, आद्रा थाबोनाय खामानि आरो गोदानफोर माबा खामानि लादेरबावनो हायो नामा बेखौ साननानै रग' जोङो रायज्लायनो लुबैदों। आरो जोंनि दिनाव बेखौ जोङो मावनायनि मोनसे गोसो जोंनि बिबानगिरिफोरनाव दं हिसाबै जोङो नांथारगोन। आरो नोंथांमोनाबो बे बिथिङाव हेफाजाब होगोन जोंखौ मोजां भाबैनो जोंनि राव थुनलाइ जौगानाय। मानो होनबा जोंनि राव थुनलाइया दासो जौगाहोदों हिसाबै बेवहाय बयबो मोजां गोसोजों नोंथांमोन मिडियानि बिबानगिरि नोंथांमोनखौबो आं खावलायगोन जे जोंखौ सहाय होनांगौ बे बिथिङाव। नोंथांमोननि मदद नङाबा, जिहेथु नोंथांमोनानो थार्ड मोनसे सक्ति हिसाबै बे जिनिसखौ जोंनि आग्रहखौबो फोरमायनांगोन। जोंनि आग्रहखौ नुनाय लोगो लोगो परिबेसखौ जोंनि रायजो राजाफ्रा दोनगोन। आरो गासिबो जोंनि जातीयताबादि संगठन सोर सोर दं आरो सोर सोर मा राजखान्थि संगठनफोर दं, बिसोरो नैबे परिबेसखौ मोजाङै लाखिनानै जोंनि
मावनांगौ खामानि जौगाहांनाय जाथिनि जौगाहांनाय थुनलाइनि जौगाहांनाय रावनि खामानिफोरखौ मावनायाव मदद होगोन बेखौ जोङो जोबोद आथुरै गोसो गोरबोजों हेफाजाबखौ जों बयनिबो लुबैदों। बेखायनो बारहावाफ्रा मोजाङै लाखिदों। बारहावा मोजां लाखिनायाव नोंथांमोननि माने गोहोमाबो थागोन। नोंथांमोनखौबो आं खावलायदों मिडियानि मानसिखौ। दा आंहा बेबायदि बांद्राय बुंनांगौ खोथा गैला दिनैनि बे समाव। जायखिया जोङो बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो गोदान जागोन आसामनि सरखारखौबो जोङो बरायनो जोङो नाजागोन आरो जोंनि नांगौनि फोरखौ बिख'नानै हारि जौगानायनि खामानि मावनो जोङो नाजालांगोन। बेखिनिखौनो आं नोंथांमोनखौ फोरमायबाय आरो बे आयदायाव बांद्राय जेबो नोंथांमोनाबो सोंनांगौ गैया बायदिबो आङो मोनसे बर' थुनलाइ आफादाथ' जेब्लाबो मोगा मोगि जाबोबाय थानाङो। बर' बिजों फोरोंगिरि थिसननाय बर' बिजाब फरायसालियाव नांगौ समाव सौहैयै आरो स्कुलनि इउनिफर्म सौहैयै जानाय लोंनाय बे मिड डे मिलफोरनि सौहैयै बेफोरो जोंनि बर' थुनलाइ आफादनाव सौग्रावबाय थायो आरो जोंनाव जे बिजाबफोरा सौहैयाखै बेखौबो जोंनाव हाबफैदों। बेखौनो जोङो बुंगोन जे सरकारा थिग समाव मावनानै थिग समाव गथ'फोरखौ फरायनाय बायदि मोजां फरायनो हानाय बायदि खाबु होनाय बायदि जों खावलायदोंल'। नाथाय बेखौ अफिसारफोर दङ बिनि थाखाय डिपार्टमेन्ट दङ टेक्सट बुक प्रिपारेसननि दङ नोङो बुक डिस्ट्रिबिउसननि दङ आरो बे जोंहा मावग्राफोरनो CFCA होनायनि खोथा दङ जायफोर ट्रेन्सलेटर थायो SCRT NCRT गोबां दङ बिथांमोनहा माबायदि फरजायजों लांदों बेखौ जोङो माने बुंनोल' हायो बिख'थारनानै जाथारनांगौ जाहोथारदो बेखौ जोङो बुंबाबो नाथाय जोङो गोजोननाय गैया मानोना जोङो नांगौ समाव दासिमबो फोलोमनानै होनो हायाखै। बेयाव मोनसे ओरैबायदि जायो आं जेब्ला गाहाय नेहाथारि बिसिबा गोबाव थाबोदों बर' जेब्ला टेक्सट बुकआ हिस्ट्रियानो जा मेथ्सआनो जा ससियेल साइन्सआनो जा इंलिसआनो जा बा जिखुनु साइन्स मा बिजाब दङथ' माने फराय बिजाब बे फराय बिजाबा जेब्ला असमियाजों जाखांजोब्बाय गावस्रा राननाय सम फैबाय होमबासो जोंखौ 15 दिनजों दानस्लायनानै हरदो 15 दिनजोंनो दानस्लायना हरनांगौ बे समाव ओमफ्राय बेखौ बोरै हास्लाबनो ओरैबायदिबो जायो बुक मोनसेखौ जोङो सासे मानसिनो हरनो हाया 15 दिनाव ओंखायनो बबावबा चेप्टार वाइसै बोखा बोखि हरनानै बै सासे साइन्स टिचारनो बेखौ हरलायबाय बै सासे बटानिनि माबाखौ बैयाव हरलायबाय फिजिक्सनिखौ बैनो हरलायबाय बे रोखोमनि जोङो खालामबोनायाव बै समाव जोंहा बिराद गोरोन्थि जाबोदों मा सोदोबफ्रा वार्डसफ्रा माने इउनिफर्म जालायै जादों। दा बे जिनिसखौ जोङो नाजाबोबाय थादों ओरैनो जोंनो गावसोरना जाखांनायनि उनावसो जोंनो ट्रेन्सलेसन खालामनो हरबाय समा बेसेबां जों हागोन आरो जोंनि मानसिफ्राबो बै समाव दाना मावथि जानो हासिगौ बै समाव ओरैबायदि न' खुथार देदोलै सम थांबाय 2 सप्ता जाबाय 1 सप्ताल'मोन देदोलै 1 मास थांबाय एखे खेदावगासिनो दं हाया बेबादिजों बिबानगिरिफ्राबो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्राबो बै समाव बिराद मोनसे मेलेमनि मेंनाय फैदों आरो दा जानो हागौ बे माबायाव टेक्न'लजि मुगायाव बेफोर बांद्राय सोदोबफ्राबो जोंना बर' डिक्सनारिबो जालांबाय आरो अफिसियेल ग्लसारियानो होन साबजेक्ट वाइज ग्लसारियानो होन साइन्टिफिक एन्ड टेक्निकेल टार्मिन'लजि जोंना जाजोब्बाय हिसाबै जोंहा बेफोरखौ माबानायनि इउनिफर्मिटियाव लाबोनायनि मोनसे आगजुफ्रा जोंहा दा गोसो गोनां दानस्लायग्राफ्रा जोंनि बर' दानस्लायग्राफ्रा बेफोर माबाखौ लाबोनांगौ मोनसे गोरोन्थि जोंनि दानस्लायग्राफ्राबो माने डिक्सनारिफोरखौ बांद्राय फल' खालामा बेयावबो मोनसे जेंना ओंखायनो बेफोरबो बर' थुनलाइ आफादहा बदनामा फैबाय थायो सोदोबा ओरै गोरोबाखै बानाना ओरैयाव ओरै मोनसे ओरैबो बेबायदि बाथ्राया फैबाय थायो आरो बे
गिदिर बाथ्राफोरखौ रुजुननानै लाबाय थानांगौनि बिबाना बर' थुनलाइ आफादनाव दं। जेखि जादोआ बेखिनिखौनो बुंथ'बाय। गोजोन्थों।